नोंथांमोननि मोनफैबो जों हिरिम्बा बाथौ थानसालियाव नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम नोंथांमोना देखायलांगोन माबायदि जोबजासिम भिडिअफोराव नायबाय था नोंथांमोना देखायनोसै माबायदि हिरिम्बा बाथौ थानसालियाव साफा नुदोंलै बुरिया साफा नुदों सिबिजाथाव तुंगा गुथि बाथौ महामेला बे हाबाफारियाव फुंबिलिनिफ्राय लाजेननानै दासिमहालागै जिरायनो हानाय गासै सिबिनायखौ बावहरग्रोनाय खुलुमखांबाय जोङो हिरिम्बा जोंहा दिनै भिडिअ बानायदोंना मोननै आयदानि सायाव बादायलायनाय जागोन फायजानायनि बैसागो मेथाइ खननाय आरो बैसागो जावजा साफाथार जायगायाबो मोजां ओंखायनो गासै 27 दा फैबाय जोङो साइडजा बेरायनो माबायदि बिराद मोजां जायगाया खुलुमनो फैदोंमोन गोदान बोसोरनि खुलुमखांबाय साइडआव बेरायदों बिराद मोजां गोबां मानसि खुलुमनो फैदों जोंबो खुलुमखांबाय सानैजों जायगाया बिराद मोजां नायबाय जोङो गोदान बोसोरनि खुलुमफैबाय ना दोङोलै नाखौ नायदो खुलुमनानै बिराद मोजां मोनबाय जायगा नाया दोङोमोन बेखिनियावनो गिदिरा ना फुलियो साफाना जायगायाव मानसि फैदों dose जिरायनोसै रेसाव दा सि बोराय सि बुरैखौबो खुलुमखांबाय जोङो दा थांनोसै ओरै ओंखारलांसै फै हो सान्दुं गोसा बिराद सान्दुंबो दुंबाय खुलुमखांबाय नालाय दा ओंखारलांसै जोङो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम थांगासिनो 사파있나 포도? 알아.
थांसै सेन्देला दोंना गैलाब्रा नायजासो दोङो आंनिखौ बाव सेन्देलखौ गानग्रोनो र' आथिखालाव जोङो गानग्रोनो दिन्थिफुंनाय बायदियै मोसागिरि मोननो हादों रिजिमा बर', बिलिफां दैमारि, रेशमा रानि बर' आरो गायत्रि बर'। दायो गायत्रि बर'खौ मोसाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोङो थांनो ओंखारबाय नै थांसै ओंखारलांनोसै नै दायो बैसाङाव गायत्रि बर'।